खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बे समाव बर' हारिनि जि.आइ.टेग मोननो हानाय मुवा बेसादफोरनि फोरमान बिलाइखौ गथायनाय जायो। मिनिस्ट्री ऑफ इंडस्ट्री ऑफ कॉमर्स, मिनिस्ट्री ऑफ ट्राइबल अफेयर्स, मिनिस्ट्री ऑफ कल्चर एंड DPIIT नि बानजायनायाव निउ दिल्लीनि यासुभूमि कन्वेंशन सेन्टाराव ट्राइबल बिजनेस कनक्लेव 2025 खौ खुंनाय जायो। बे हाबाफारियाव ट्राइबेलफोरनि जि.आइ.टेग प्रडाक्टफोरनि फोरमान बिलाइखौ मिरु मन्त्री पीयूष गोयल आरो मिरु मन्त्री जुएल ओराम बिथांमोननि आखाइजों मोननो हाग्रा सुबुंफोरनो रानना होनाय जायो। बे फोरमान बिलाइखौ बारग' EM रेवरेवा नार्जिहारि, खनसाय ब्रह्म आरो समाज सिबियारि बिथांमोना आजावफैयो। बिटिआरनि बारग' CM प्रमद बर'नि बिथोन होनाय EM रेवरेवा नार्जिहारिनि दैदेननाय बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोर, मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार आरो माखासे बर'नि सानसुमैफोरनि नाजानायाव बर'फोरनि गासै मोन 21 मुवा बेसादफोरा जि.आइ.टेग मोनबाय आरो बे मोन 21 जि.आइ.टेग मोननाय मुवा बेसादफोरनि सायाव मेपबो बानायनाय जादों। थारैनो बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। मख'नो गोनांदि थांनाय 30 मार्च 2024 खालि गासै मोन 13 मुवा बेसादफोरा जि.आइ.टेग मोननो हादोंमोन। बेफोरनो जाबाय दखना, गामसा, जोमग्रा, इन्दि जि, खाम, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा, जथा, गंगार दुन्दिया, खारदै आरो खेरादाफिनि। बेनि उनाव फिन आरोबाव 1 अक्ट'बर 2024 आव गासै मोन 8 मोननो हाबावो। बेफोर जाबाय आर'नाइ, नारजि, अनला, गोखा गोखै, नाफाम, जौ गोरान, जौ गिसि, माइब्रानि जौ बिदै। बे जि.आइ.टेग मोननो हानायनि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव एस'सिएशन अफ ट्रेडिशनेल फुड प्रडाक्ट्सनि आफादगिरि डक्टर ज्योतिका नार्जारि, डक्टर बेरलकान्त खारजि, खनसाय ब्रह्म आरो पुलक चन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। बिथांमोनजों लोगोसे एस'सिएशन अफ बड' ट्रेडिशनेल वेभार्सनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, बड' इथनिक एग्र' फुड प्रडिउसार एस'सिएशननि आफादगिरि जोंसार नार्जारि, बड' मिउजिकेल आर्टिजेन्स एस'सिएशननि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म, बड' ट्रेडिशनेल ब्रुअर्स एस'सिएशननि आफादगिरि डक्टर बेरलकान्त नार्जि बिथांमोना बाहागो लादों।